आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दा हरनि 11:30 जाबाय आरोना बे हरनि 11:30 समावबो आङो माने बिदि रेडि जानानै बहाबा थांनो नागिरनायनि खारनानो जाहैबाय दखाननि थाखाय आं माल लायनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननिजों एसे शेयार खालामनो थाखाय भिडिअ लाबोदों लोगोफोर बुंनोबो रोंलाय लाङासैसो होनफ्लांलाय लांबाय आं दा थांनोसै आरोना थांनो रेडि जाबाय लाइट खोमोरलांसै आङो नोंसोर दा उन्दुबाय थांबाय आं बाय बाय हा तुम्हारसै दे दे औ दे औ थांबाय आयु खोमसि खोमसि जाथारबाय थान्दा लोगोफोर आं दा बिसोरखौ नेगासिनो दङ निपु आरो निपुनि लोगोफोर दङ माने आङो हिन्जाव मानसि बिदि हारसिं थांनो हाया नालाय बेखायनो दा जोङो ज' थांनो नागिरबाय आरो ओमफ्राय दा बिसोरखौनो आङो बेयाव दसे नेगासिनो फैगासिनो बिसोरो दसे सफैबाय दा जोङो नै लोगोफोर जों सफैबाय माने आङो मोनायाव गारि सा उन्दुबोनानै भिडिअखौ मोजाङै लाबोनाय जायासै डाइरेक्ट जों दा नै सिलिगुरि गेस्ट हाउसाव एसे रेस्ट लानानै फ्रेश जाबाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै बर'फोरनि संनाय गोथाव जायो मादैमोनबो दङ बर'फोर जा मोजां आरो न'नि बायदियानो जाजोबो संनायफ्रा गासिबो ओमफ्राय जोङो जानानै आरामसे शपिं खालामहैसै आरोना दा जोङो जाग्रोनोसै फुङाव बिदि सिम्पोल जानायानो मोजां बारा बेदरफोरजों जाबा थाबा बायो नै जाखांनानै मानानै ओंखारफिनबाय माबायाव जादोंमोन जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव जादोंमोन ओमफ्राय दा अट' गाखोनानै थांनोसै मार्केटआव बाजार खालामनोसै आं नोङो खोन्थायाखैमोन ना नोंसोरनोखि आं बबे जायगायाव फैदों होननानै आङो दा माबायाव दङ सिलिगुरियाव दंफैयो अट' गाखोनोसै र' जि गरम बेयावबो आं जेराव बाजार खालामो बेयाव मोनफैबाय लोगोफोर आं जाखिनिखौ देखायनो हायो बेखौ देखायलांबाय थागोन मानोना आं बेवहाय बेरायनो थाखाय फैयाखै नालाय बिराद ओरै थांनानै माबानांगौ बेस्थ' जागोन नालाय लोगोफोर बेखायनो आङो जाखिनिखौ देखायनो हायो बेखौ देखायलांबाय थागोन आरो दा नै थांबाय थानोसै आङो बेयाव बिराद गरम दानो शपिं खालामजेननायावनो बिराद जि गोलोमखाबाय आरोथ' दा माल थिखोगोन मागोन माबायदि गरम जाबावगोन आं मोजाङै दहायबो मोजाङै भिडिअखौ लाबोनो हायासै माने मोनामोन नालाय ओंखायनो आङो गारियाव उन्दुबोबाय थानाय जाबायना बेखायनो आङो भिडिअखौ मोजाङै लाबोनाय जायासै लोगोफोर आङो बे लास्ट बाजार खालामनायखौल' देखायनो हाबाय सिगाङाव जा ओरै थांनानै मेंग्लिजोब्बायमोन ओंखायनो आं जेबो देखायनो हायासै दा बेनो लास्टमोन आरोना आं बेखौल' देखायनो हाबाय लोगोफोर ये सबसे छोटा है ये सब छोटा है ना स्मॉल ये रहा स्मॉल मीडियम ये रहा एक्सेल नहीं चाहिए स्मॉल मीडियम दे दासो नै गासिबो लाखांजोब्बाय ओमफ्राय आं जेबो देखायजोबनो हायासै मानो होनोबा ओरैबायदि गरमबो आरो ओरै दखानाव बारस्लायबाय थानांगौ ना भिडिअ खालामनो एकदम टाइमबो मोना ओरैबायदि आरो भिरबो जि खस्थ'खा माथो बुंबावनो बेनोखासैबा खस्थ' लानांगौ जाहैबाय उफाय गैया दा गासिबो लाजोब्बाय नै बेगफोर दङ रेडि हाला मेंजोब्बाय मा बुंबावनो ओरैबायदि गरम दा जोङो थांफिननोसै लोगोफोर जेब्लानाखि सहैयो अब्ला आं भिडिअ खालामनोसै ओमफ्राय मा बुस्थुखौ लाखो बेखौ आङो उनावहाय आरामसे देखायजोबसिगोन आरो भिडिअ खालामनानै ओरैबायदि थोनखा गाखोनो
फैनानै एकदम अबस्थायानो गाज्रि जाजोब्बाय ओमफ्राय मोनसे हटेलाव लाखिनानै दासो ओंखाम जाखांदों जोङो बयबो गारिया बेयावनो लाखिजोबो नै गासिबो दंजोबो टाइमाथ' दा 11:30 जालायलायबावबाय माला सहैगोन हाला आङो माला सहैगोन सहैजानो लुगैनाया हाला बोरैबा एकदम अबस्था गाज्रि जानाय बायदि मोनजोब्बाय लोमजासिगोन बायदि मोनलायलायबाय आङो गारियानो दाबो खारा जायगायानो बारबो गैबावासो बोरैबा एकदम गरमबाबो एकदम आलदाथार गोलोमनायजोंनो मेंग्लिनाय बायदि मोनजोबखायो जेबो खामानि मावाबाबो गाखोनानै थांफिननोसै जोङो खैथायाव सहैगोनथाय मिन्थिबावलासो आङो 12:00 1:00 जाहैसिगोन खोमा थांजोबनानै नेगासिनो गारियानो दाबो खारा गारिया पंकज क्लास 5आवनोसो गारिया दासो नायसनबावदोंसो आङो माला खारगोन जाखांजोबाखै माखासेफ्रा रेस्टार होबाय नै खारसिगोन जिरायफैबाय बेयाव आराम उन्दु थांसै आङो हारसिंखासो स्लिपार सिंगल सिट खामानि गैया फांखायानो ओरैनो होनायसै लोगोफोर दासो मोनफैदों 2:00 जालायलायबाय आयै जाला उन्दुनो ओंखारनाया गारियावथ' उन्दुनो हाया मोजाङै ओमफ्राय लांफैग्राफ्राबो बेसाराफोर नेनांगासिनो जोंखौ नै दहायनिफ्रायनो लिफनि लोगोफोर माने जोंना क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट सिलिगुरि थांनाय गारि मोना नालाय बेखायनो जोङो कारिगावसिम फैनानै गाखोनांगौ बेनिफ्रायसो लांफैग्राफ्रा उन्दुलांलाजोबखो ना माखो खिन्थुलायबाय दा थांबाय गारिया बाय बाय मालद खालामसै थांसै बिदिबा लोगोफोर गैला जाला मेंग्लिजोब्बाय उन्दुनो ओंखारनाया जाला लोगोफोर मैया आङो डाइरेक्ट सफैनानै बिदिनो फ्रेस जानानै उन्दुबाय बिराद मेंनानै आं ओंखायनो जेबो भिडिअ मैयाहाय बानायफैयासै ओमफ्राय दा फ्रेस जाखांनानै मैयानि लाबोनाय मालफोरखौ जों दखानावहाय साजायहैजोबसै ओमफ्रायो मा माखौ लाबोखो जोङो बेखौ आं नोंथांमोननो एकदम मोनसे आलदा भिडिअ माबा देखायगोन आरो मालफोरा रुमावनो दोनफैजोबदों ओमफ्राय दा टट' लायग्रोनोसै आङो है लामायावहाय जाला ओरैबायदि गरम ना थैखागोनसो दुगैबाबो बिदिनो आयौ फट' मोननांगौआसो जासिगोनबाय दा नै लोगोफोर आं मालखौ लानानै दखानाव सफैबाय दा आङो दखानाव गासिबो मालफोरखौ सेटिं खालामग्रोजोबसै होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय